मोजां देलाय बांद्राय बिदि दादेलायखा जोंहाय माथोफोरा रांखिनि होनलाय फिसाजो आंनि फिसाजोआ बांद्राय रांखिनिखा मानसिया एसेबां रांखिनिखाय मामि सना एरनोसाय मा बिफाजों समानसै नै अयथासार गोजौसै बिफाजों समान जाबाय नै आयु हाय मामि बिदि खालामदों गिर्जा थाङो देलायदों गिर्जायाव दिनै बाइबेल स्टाडि दं जोंनि गिर्जायाव मामिया दुगैखांबाय मामिया ओमफ्राय नानियालाय सफियाया कुइना मा बिनानावसो होनदाबो देलायहोनो हा नोङो गावनो देलायनो रोङा आरो गावनो देलायनो रोङा आरो बिनानावखौ देलायहोनाय सफिया मा थांखो आइ खानाय सिननानै मा जादों मामि गावनिलाय दाउलिलि हा नायसाय आलाय दुगैसो सोंदों दुगैया मानसिया खारजोब्बाय माबा दाउसा फिसा दाउसेन फिसा खारजोब्बाय मोनाजोब्बाय मानसियानो मा जाथिखानि गथ' जादोंलाय आयु मेगनावलाय बोरै स्रा हाबखोलै नायनि ओमफ्राय बेलाय माथो गोसोम बे ना मेगना इदिनोखा नै बे मेगन मोस्रोमा हाबजोब्बाय मेगनाव ओमफ्राय मेगनावलाय माथो मोस्रोम हाबजोबखो आरो बिदिलै नों मोजां मानसि फन फैदों ओइ मानसिया मोजां जायोना ना जाया मानसियानो खारजोबदों आयु मेगना आंहा जाखांनाय मानसियालाय मानसियानो खारजोब्बाय दाउसारि फिसा दे देलायदो दे दुगैनायसै ओरै दुगैनानैहाय देलायदो ओंखाम जानायसै बेदरजों ओंखाम जानायसै गिर्जायाव थांनायसै बिफा फिसा एखे नुयो नामा जोंखौलाय माथो एखेसो नुयो देग्लायहाय क्लास 5 थांसै जाहैबाय आंनि फिसाजोआ ने दा 100% खादा पासा मिथियां दे इंलिसनि रायलाय दे आच्छा नों इंलिस मिडियाम फरायनाय ना बर' मिडियाम फरायनाय मामि इंखि इंखा नों ABCD होननाय ना सोर होननाय ओमफ्राय सोरजों फरायनाय दिदिजों ना आदै गिबिजों सोरजों फरायनाय दिदि कुइनजों ना आदै गिबिजों दादा रादायजों दादा रादाय फरायनायाव फरायखायो दिदियाबो ओमफ्राय नों मानसि गिदिर जायोना जाया ओरैनो बुंब्रा केमेरायाव ओमफ्राय नोंनि नामा मामोनलाय
Topia. Taitela. Taitela. Ma musuh matahari suci. Sophia bos matahari ni. Topia musuh matahari. Ma musuh matahari. Guna ngasa kera. Nu, jam bisian railai bile. Mujang railai say. Jangan lah salah hagam muta. Naide, kalau pernah buka je, no, tongkli je, kalau pernah no. Enggak. Enggak. Berapa? Jarod hasil lagi betul. Bye bye.